बाथा गेलेनाय बे हादामखौ जोङो बेखेवहोनो सानदों ओंखायनो अनसाय क्लाबनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि इन्डिजिनियासनि दैदेनगिरि नोंथांमोन बानजाय आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो दाब दाब जिल्लानिफ्राय सफैनो हानाय जिल्लानि दैदेनगिरि नोंथांमोनखौ बे बाथा हादाम बेखेवनाय बे जायगासिम फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। समान गोनां दिनै बे समाव जोङो बाथा गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनो सानदों। दा बे समाव नुजाथिफैनो हानाय जोंनि बड'लेण्ड इन्डिजिनियास एस'सिएशननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे लोगो नेहाथारि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय उदालगुरि जिल्ला इन्डिजिनियास गेम एस'सिएशननि मानगोनां आफादगिरि जों लोगोसे बिथाङा उदालगुरि टाउन कमिटिनिबो चेयारमेन बिथां आदा राकेश बर' आरो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों दाब दाब जिल्लानिफ्राय जिल्ला दैदेनगिरि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि बानजाय आफादनि मासिगिरि मावफुं मासिगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन आरो जुगामि अनसाय क्लाबनि दैदेनगिरि नोंथांमोन उदालगुरि बयस दा बे समाव जोङो बसुमतारिनि टीम आरो लोगोसे बुखुनाय बे ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा उदालगुरि बयस इसाक बसुमतारिनि टीम दाब दाब जिल्लानिफ्राय सफैनो हानाय गेलेगिरि नोंथांमोन। दा बे समाव जोङो बाथा गेलेनाय बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय जिहेतु जोङो सोरगियारि बिथांखौ बे बाथा हादामखौ बेखेवना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बिनि आगोलावनो बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। लोगो लोगो बानजाय फरायना लानाय जाबाय बिथांखौ बे हादामखौ बाथा गेलेनाय हादामखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय।